याव गाय आलासि हिसाबै लाबोना नोंथाङा मा मेसेज होनो सानो बेनि गेजेरजों? गिबियावनो बड'फा एकाडेमिनि बिथां गोरायुं चन्दन मोसाहारिनो आङो साबायखर बावहरग्रोबाय। मेसेज होननानै बुंबा गार्जेन बिथिङाव दहाय एसे माखासे खोथा रायलायलांबाय आरोखि गोबां खोथा बुंलांबाय। दा जायखिजाया जोंनो बेबायदि एकाडेमियाव गार्जेनफोरखौ लानानै हायोब्ला बोसोरसेयाव जों खनथामै रायलायनो हायोब्ला मोजां जायो आरोखि। खारन जोंनि गार्जेनफ्रा जिहेतु बांसिनानो बर' मिडियाम होनायफ्रा प्राइभेटआव होदोंबाबो माने 60% गार्जेनफ्रा दाने इलिटारेट आरोखि। दा इलिटारेटब्ला जोङो गार्जेनफोरखौ सानफ्रामबो जुदि जोङो बेबायदि खाथियाव लानानै सोलोंथाइनि सोमोन्दै बा जोंनि जायगानि बारहावानि सोमोन्दै खाथियाव लानानै जुदि रायलायबाय थायोब्ला बिथांमोनहा मोनसे इनकारेजमेन्ट माबाखौ मोनबाय थायो आरोखि। जे इनकारेज बियो माने थाबाय थायो आरोखि। दा ओंखायनो दिनै बेवहाय गार्जेन जुथुम लेंनानै जे मोनसे माखासे खोथा रायलायलांबाय। दा जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां डमरुतर बसुमतारी साराबो फैदों, माखासे मोजां मोजां खोथा बुंलांदों। निस्सय गार्जेन बिथांमोना एसे बुजिनानै मोनदों, साननायनि मोनसे खाबु मोनदों। आंबो मोननैसो खोथा बुंदों। बे खोथाफोरखौ लानानै जुदि गार्जेनफ्रा एसे सिन्था खालामहैयोब्ला निस्सय जोंनि साननाय हनाया सोलायनानै जों गथ'फोरनो मोनसे माने मोजां सोलोंथाइ होनायनि बारहावाखौ गावबागाव न'खराव सोरजिना लानो हागोन होननानै आं सानदों आरोखि। बर' मिडियामनि गार्जेन आरो इंलिश मिडियामनि गार्जेननि गेजेराव माबायदि फारागथि दं बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? इंलिश मिडियाम बर' मिडियामनि गार्जेनफोरनि फाराग होननानै बुङोब्ला दा जोङो एसे जोंनि जायगाफ्राव एसे नटिस खालामबानो एसे स्टाडि खालामबानो नुयो आरोखि। मेक्सिमाम माने जायफोरा गावसोरखौनो गोरों होननानै साननानै लादों बिथांमोना इंलिश मिडियाम होयो आरो बांसिन। ओमफ्राय फ्राय बर' मिडियाम होनाय जे गार्जेनफोर बिथांमोना इलिटारेट। फारागथिया बेयावनो दङ। आदसा, नोंथाङा दि आथिखालाव मानास सेरफां एकाडेमि खालामदों, बेनि गेजेरजों नोंथाङा सासे प्रिन्सिपाल हिसाबै मा मेसेज होगोन बेवहाय दिनै फैनानै रायजो राजाफोरनिसिम? मेसेजखौ आं दहायनो बुंलांखाबाय। दे जोङो दिनैनि दिनाव जितु जोंनि रिजाल्ट फार्स्ट डिभिजन बा स्टार डिस्टिंसन बे दिनैनि दिनाव थारमाने बे मोनसे कमन मोनसे रिजाल्ट आरोखि। ओंखायनो आङो खावलायदोंबो दहाय आङो बे बड'फा एकाडेमिखौ बा गुबुन गुबुन बर' मिडियामनि इनस्टिटिउसनफोरखौबो आं खावलायगोन जे जोङो बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो हायो नामा। जोंथ' स्टारखौ अनेक मोनबाय, डिस्टिंसनाबो अनेक मोनबाय, बेनिख्रुइ साबसिन जोङो रिजाल्ट खालामनो हायो नामा बे खोथाखौ सिन्था खालामनानै जाहाथे जोङो गथ'फोरनो सोलोंथाइखौ होनो नाजायो। आं बेखिनिखौ